যতন দিবার গাহাম উইলানো जों चिनि पाइथानि चबाव कप्लायना थाङै दङ चिनि हानि बुबाग्रा माया गोनां चिनि गोसार सफायजाक जोंनो चिनि चबा कप्लाय खालायना बागै चिनि बुबाग्रा चिनि बागै बेलायखना साक्तारि चबाव अंखरजाक जों दिनै अजाराव जों जत थानस खालाय बसा अंखना सिमि दिनै चिनि 29 कृष्णपुर कन्स्टिट्युएन्सि चिनि कैंडिडेट चिनि बुबाग्रानि सामब्लिंगि बसाजाक नरो बन जत गोबां बुटबाय कप्लाय खालायनो बागै तियार देतों फायदि अंकाय चिनि बुबाग्रानि बुमुं गोथारबाय जों 3 बार जय रुबाय जों चबानि बागै जों सामनो चेंनाय आं 3 बार सानो जय हिनि बुबाग्रानि बुमुं जय 3 बार दे जतन खरे कप्लाय साथै बुबाग्रा श्री श्री प्रदीप बिरम किशोर मारी को की बुबाग्रा श्री श्री प्रदीप बिरम किशोर मारी को की बुबाग्रा श्री श्री प्रदीप बिरम किशोर मारी को की हामबाय जों बुसकानो कप्लायना थाङै दङ ते तिनि लास्ट तिनि 14 ते सानलै हेदबा चिनि बुबाग्रा चिनि बागै आजके 60 थारि चबा खालाय दङ बिनि 60 हामिया त फैफानो बतिनि चिनि बागै खरनै दङ जों तुमु जुदि अजारावनो बुबाग्रानि खरनै यासांना रियांके जोंहाय अदम जाति अपृथिबियाव कोन जागार तुबि मानगला आबुन बागै जों तिप्रामथा एকক सरकार फाय थाङै दङ आबुन बागै नरने एडभान्स थारिका नरो जानि नगो 500 ग्राम के आबिर कसकते करो मिक्स खाय एडवांस पाइदो निसिदि जों बजाय कबलायना थाङै दङ आबुन बागै दिनो अजाराव चिनि 29 कृष्णपुरनि नरनि जतरी चिनि खाजा कैंडिडेट चिनि बरम गोनां महेन्द्र देवरमा बुबाग्रा सामब्लिंगि बुजाजा नर बनो गोबां बुट रुबाय रेकर्ड खालायनाय तियार देतों जों बमारि बुटनाय आंद्रस तांके चिनि खेतो तो तुइकरै पदबुर बारिया हेदबा नर कसे निर्दल प्रार्थी दङ अब बाल्टी कपला आर्थिक कसाया हेबा किन्तु पारावो जों हाबो हादे बनो आंद्रस रायके आंद्रस थायो हायदा गे आंद्रस मासनै बेचे जतने आंद्रस कतिने दिब्रानि आंद्रस होनब्ले ए आवन बगे जोंते बिसि कल खालिया रां बायता पाइजाक दि जे रां बाय पाइजानाय बो फालि बरि जानाय आबुन बगे जों रां बाय पाइजाकया दिनै रां मान थाइनो जों यापारा बायके जों जानाय हेसि बेयावसो बुट के सामने नाय महाराष्ट्र नाय हायब्ले जों अबर मोति मान नाय जों जे बातानि रां मायांमानि स्टुडेन्ट अफ जे स्कॉलरशिप मायांमानि दिनै नमनि रां मायांमानि टलिनि रां मायांमानि जे चिनि माथि शब्द गमनि सुद बा आसर कहे जागा जमांग तुमैखा ताबो इलेक्शन बागै नंग थाखाय नंग बुट पाइनो बगै आर रां बुसु थानाय किन्तु अब चिनि माथि किन्तु आर रां नि बागै गै नारदे नारमा बरे बुनिबा सान नारदे किन्तु नारमा बरे जों सामने बुदि नाय चिनि बुबाग्रानो बुदि नाय आनबो तियार तंदि ते बिसि कलकक सागला जों बुसकाव कप्लायना थाङै दङ चिनि राइट वेब फिरबो माना थाङै दङ नै नरनो अमसना आं रिक्वेस्ट खालायनाय 16 तारिखआव फुंगो तुकुई मुसुई नरक जाने मानि मा मतानि सुरिबोय चिनि बुबाग्रानि बागै सुरिदि चिनि जत कैंडिडेट्स बागै सुरिदि जत लिडार्स बागै सुरिदि जों फुंगो आंध्र समारिबो गोबां बुट रुबाय चिनि बुबाग्रानि खरना जों कप्लाय खालायो जों बसकाव पालके जों सालना थाङै दङ हायनाहाय नरक जत खा कामियाफोरै एडवांस जों तियार तंदे बिजेमिसो खायन बगै चिनि बुबाग्रा कप्लायिंथो जत तिबारसे कप्लायिंथो दे आरिको सुननसितो जतना हामबाय खुलुमबाय ख्या